हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे खोथानि भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, हेपि निउ इयार बयनिसिमबो। ओमफ्राय जोंहा दिनै 1 तारिखनि गामियाव एसे पार्टि खालामहैनो नागिरदों आरोना लोगोफोर। गामियाव एसे जमानो ओंखाम जाहैनो थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय जोङो दायो देलायखांजोब्बायबो, थांसै। नोंथांमोनहा लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा 1 तारिखखौ दिनै गामियाव पार्टि खालामनानै बरायहैसिगोन आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे आंना ब्लाउसआ जा मोजां जाखादों, टाइटनो। हेपि निउ इयार लोगोफोर, जोंहा दिनै हेपि निउ इयारनि पार्टिखौ गामियावसो खालामहैगोन आरोना लोगोफोर। गामियाव थांनो ओंखारबायानो आरोना। ओमफ्राय बाबा मोजाङै जों साहा लोंनो नामानो, ओंखायनो एसे फुदुंबाय आङो साहा। बे जों दायो गामियाव थांसै आरोना। गामियावसो जागोन जोंना दिनै पार्टिया जमानो। आइमोना बायहेरायाव दंजोबो आरोना, देलायखांजोब्बाय, आंबो देलायखांबाय। ओमफ्राय आइजों बाबाजों ओंखाम जायाखै नालाय साहा लोंनो नामा। दहाय जों ओंखाम जाखांजोबखाबाय आरो फुङाव। आइजों बाबाजों जायाखै नालाय साहा लोंनो नागिरबोदों आरो, बेखौनो साहाखौ फुदुंबाय आं। फैदा मानसिफोरा फैदा। Con apa kita jalan lebih santunanya. Fida. Sangsai. Lafaजों लाइजों हादों आं आइया संदों। नै बाबाया दाउ गोदादों, मामिया मामिखौ लादों, बाबाया फैसा हानदों। Indran. Habai थादों बेखौनो। 50 kan मोनो 50 थाखायाव। फवासेयानो थ' 50 kan थायो। 20 थाखा माबा माबा लाबोफिन। आरे नै बेयो जाबाय अमा सफारि आरोना लोगोफोर। ओमफ्राय अमा मोजाङा मोनखांबायमोन, आइया संखांबायानोमोन। जों थांबा आलु फान्थाव ओमफ्राय माबा माबि होबावदोंमोन खोमा। ओमफ्राय बेयो अमा सफारि आरोना लोगोफोर। ओमफ्राय दाउ लकेलबो दङ, दाउ लकेलखौ लाइजों संदों आरोना। ओमफ्राय मा होनो दाउ लकेल बियो, ओमफ्राय बयलारबो दंमोन आरोना। ओमफ्राय भिडिअ लाबाय थानो मोनासै आङो, थांनानै संबाय माबाय। ओमफ्राय जाखिनि भिडिअ लादों नोंथांमोनजों एसे बोसोर गोदाननि नामाव बेखौनो शेयार खालामबाय आरोना लोगोफोर। आंजों लोगोसे नायलांदो, बेनोसै आरोना लोगोफोर। ओइ हायाव गेलेहोजादों आंजों मामिया दिनै। हायाव गेलेहोफेरामोन आङो, ओमफ्राय दिनै गेलेहोबाय आं। माबायदि गेलेयो बेयो हायाव? सामब्राम बिलाइखौनो लानानै गेलेगासिनो नै। मामि आंजों हायाव गेलेहोजादोंना दिनै सालि। ओमफ्राय हाखौ जागोन नामा नोङो? हा? नै मा बुस्थु बेलाय मा एरख'खो? आयै सामब्राम बिलाइ मायबा मायबि बिलाइ एरख'लाजोब्बाय। मारै मोनदों? हायाव गेलेनो मोननानै? मोजां मोनदों? हा मामि? मानबायनाया आइ मारैबा खुलुबासो बुदिया बुदियाबो दंथारलै माथो बेनाव। हा मोना दे सुनो दे। ओइ गोलैगोन। आयो माबायदि गेलेखायो नायलाय हा एरख'गासिनो। थुमफ्रि जालायनाय। अबे माम जाख'? आबैयालाय बोरो आबैया? बिबैखौ नागिरबाय, ओइथिं थांदों नालाय बिबैया। आबैया बोरो? हा आबैया बोरो? नायलाय माबायदि सिन बोयो होनो हालाहां गथ'खौ। दुमफ्रिनो हायाव गेलेनो मोननानै माबायदि गेलेखायो दा। लेथ्रा जासिगोन दा ओमफ्राय गैला, गस्लाया मैला जाजोब्बाय।
हायाव दोनफेरनायानो जाया आङो बेखौ ओरैनो न' सिङाव दोनबाय थानाय जायो आरो ओमफ्राय दिनैसो बिथिं हायाव हगारफेरबाय आङो आरो मोनबावबायसो मोनबावबाय नोङो हा दुस्थ' माखौ दांबाय थादों मामि आइ आबैयालाय आबै नुलाय फैनाङा बेयावनो थाथ' ओंख्रि संदों ना गोरान रुदबदों ओमफ्राय आलुजों बलजों संदों ओमफ्राय माइ आथिं गेलेगासिनो नैलाय माबा सेन्देल लानानै गेलेलाय लायाखै मा नैलाय गेलेथारदोंहाय दिनै मा गेलेयो गाखोनो नागिरबावबाय नुवाखै गाखोनो नागिरनाय नायनाय गाखो दे गाखोलांथारदो दे गाखोदो दे गाखो दे दे थां आथिं बेराय थां नालाय मामि सिनु नायजाला मेंब्रा खिथुआ मैला जाजोब्बाय होलांबाय बेबाराव नै मामा बोरो नोंना हा हनै मावजिया हनै मावजिया म्याव होननाया बोरो गिदों दाना मावजिखौ गिदों मावजि फैदों मावजि